ओइ आदै अनामिकाया बोरै जाखो खोन्थाया मानो निजोम आदै खोन्थाया मानो नों डक्टरा मा बुंखो खोन्थाया मानो नों मा जामारखो She's in coma. मा Ade her made. नोंसोर बे जिउआवबो जोबोद गोरोन्थि खामानि मावबाय आदै मादै आरो आं बेनि थाखाय नोंसोरखौ माब्लाबाबो निमाहा होनाय नङा आदै आरो मादै जिउआव आंहा दायो मोनसेल' सिमां दंसै बेनि मोनफ्रोमबो बारलांनाय समफोरखौ आं फिन बिनि जिउआव लाबोफिननानै होनाय जानो गोनाङा जाबाय माथो खालामबावनो जोंबो बुजिस्लाबनो हायाखिसै जानानै थांबाय जाथायफोरा बिदि जागोन होननानै जों बोरै मिथिगोन जों बेफोरबादि जागोन होननानै थ' आइथ' नोंबोखौ नायहैनि थ' नायहैनि हस्पिटाल आदै नै आइ नोंनाव फोथाया दे नोंबो बारा गोबाव खालामनांला दे आइ थाबनो थांनानै थाबनो फैफिन जागोन दे आइ हा मनाफोरालाय बहा थांखोब्रा जिसिबांसो हाखु दाखु इसिबांसो ओइ बिमा बैलाय आफा मनाया गोजौआव मोसाबा बारसिनानै जागौमोन माथो नै आफा दिनै बाथौ बावदोंमोन आं जाथों फिसा जिउ गोलाव जाथों नै आगै नोंहाबो आं फोथाया माथो दांनो एफा गिदिरफोर नागोन असाजिलाय मा खोथा जाम्बि बेलाय फुजानसो फोथा दा होनबाबो नै आइ आगैया फोथाखौ फोनजायानो
हा माथो जाबाय थादों बेयावलाय ओइ बिमा फैबाय आं हा थांबानो जाबाय आरो मा दा मा नांगौ लाबोफा आलासिफ्राबो थाबैनो सफैगोन बे दा दालाय बोरै मोनखो र' होनबालाय नायलाय आंनिखौ मादि फुननाखौ गाज्रि फाज्रिनो बिसिनिया सानफ्रामबो खेलायनायानो बांद्राय गावनिखौबा मोजां मा मिथिगौ आइया खालामा अनामिका ना दाबो थांजायाखै र' आइ थांनोसै उन्दुगासिनोसो दं बे आब' थांलाय थां फुजायै थांलाय रानि अ जागोन दे आब' आं आदानो खिन्थाना होनि
Ada, ada. Ada. Ho, माबे मा जाखो अलसिया. नै आब' अनामिकाया फन हरदों. हेल' बुं जागोन दे आयै आं थांसै. दे थाबनो फै दा औ. रानि सेना लाबोलाय सेना गस्ला मोनामजोब्बायलै आंना लाबोब्रा ए गथ' रानि नायलाय आयै आदाया सिख्लाफोरनि सेनखौसो बिबाय थायो. आरो हरा मानो उख्रा खालामबाय थायो लाबो बेखौनो सिख्ला बुकिबाय थायो न' बेखौनोसो बुकिबाय थागोन ना एकदम गथ' फोजोबसिगोन दे बे मालायनि सेनखौ. न'लै न' बायना होफिननांगोन नोंनो हट. गिदिर गथ' मोनखालाबो दिनैनिफ्राय. बिसिनाबाथाय बिदिनोसै आरो हानि नोंसालाय न'आवलाय मारैथो दङ मोजाङैनो दं मादै. हा नोंसानि आयालाय माथो खालामगासिनो दङ न'आवनो दं ओरैनो खामानि मावगासिनो. ए ओमफ्राय जाबाय दा नोंना निजों? औ जाबाय साहा लोंलांजागौमोन नामा नानि ओहो लोंथ'ला दे मादै. लोंजागौमोन दा नानि लोंब्रा लोङोबालाय लोंथ'ला गोबाव जागोन दा. ओइ नोंनि गोसोलै दे होमबालाय थ' निजोम थ' थादो दे मादै. दे होमबालाय आइ, आं मोजाङै थांनानै थांना फैनि। फै निजोम नोंहा दा न'आव थाब फैफिनाबा जागोन दे आं थाबनो फैगोन दे